जुदि साथाम होयोबा BPF निबो साथाम होनांगोन दा साफा साफा होनानै दंथ'यो दा सानैखौथ' मोनगोन जोंहा मोनसे बिसास दङ। बे माने सानो आंना फिसाया मानो दाबो फैदिया आंना बाबाया मानो दाबो फैदिया आंनि आबौआ मानो दाबो फैदिया पिकनिकआव थांनाया बयबो नेनानै थायो नाथाय बिथाङा जौ लोङै जायो अबेबा गोग्लैनानै थायोब्ला होमबा बेसेबां दुखुनि बाथ्रा जागोन। आंनि गोदान भिडिअ आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ आं नोंथांमोननिसिम सिगांग्रो जासिनाय थाबाय। दा उमुगा जेके मोसाहारिया मानो भिडिअ लाबोआसै मानो बेबायदि गोबां समाव पलिटिक्सनि भिडिअ लाबोबाय थादोंमोन नाथाय दा मानो नुनो मोनदिया बेफोरबायदि सानदों नङा होमबा। गोबां देहायाव उगि जानानै दं माखासे न'खरफ्राव बेबायदिनो उइक जानानै दं गोबां बेखौ खोन्थाजोबनो हानाय नङा। दा आं नोंथांमोननिसिम बेसेबांबा गोबावनि उनाव दिनै नोंथांमोननो जा पलिटिक्स आरो नै दा जे क'क्राझार डिस्ट्रिक्ट जोंनि BTC-निनो बे जायगायाव सरलपारा पिकनिक स्पटआव बे माखासेफ्रा नै दा गोलोम बोथोराव बे गुसु थान्दा दैयाव दुगैहैनो थाखाय गोबां मानसिफ्रा बेबायदिनो थाङो बेरायहैयोना। बेरायहैनायजों लोगोसे मोजां बेरायहैनानै फैया गोबां मोनाबोयो नङा होमबा हर थौबोयो बाव लोंनाय जानायफोरजों लोंब्रेनानै फेब्रेनानै फैयो। दा बाव माखासे पुलिस प्रसासननि जे माबाफ्रा जे बेंगिरिफ्रा मा रोखोम मोजाङैनो खावलायदों नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै ला आरो बेजों लोगोसे आं नोंथांमोननो फोरमायनो सानदोङो दा BPF-आ गोबां मासि मोननानैबो नै दा BTC-आव देरहादों एबा मानो सिंगेल हिसाबै सरखार दानो हायाखै आरो नै दा MLA इलेक्सनावबो BPF-आ जे बुंदों ओरैनो गासिबो देरहाजोबदों नाथाय मानो सासेल' केबिनेट मिनिस्टार मोनदों। दा बेनि गेजेरावनो सानै मोनबावनायनि आसा दं। दा प्रहलाद ब्रह्म जे सारा मा खोथा बुंदों खोनासंनानै ला आरो जे पिकनिक स्पटआव सरलपारा पिकनिक स्पटआव जे जानो थांग्राफोरखौ पुलिस बिफाना मा खावलायदों नायनानै लाग्रो। बिहा दङ साथाम मोननांगौ दा बेखौ पार्टि हिसाबै NDA मोनथाम पार्टि दङ BJP AGP BPF दा बेवहाय जोङो रेसिअ'खौ रानदों जुदि गाबोन जुदि AGP-नो जुदि साथाम होयोबा BPF-निबो साथाम होनांगोन दा साफा साफा होनानै दंथ'यो दा सानैखौथ' मोनगोन जोंहा मोनसे बिसास दङ। दा जोङो बेखौ क'क्राझारनिफ्राय लुबैबाय थादों क'क्राझारनिफ्राय सासे सिउलि महिलारि मोननोबा जाबा रबिराम नार्जारि मोनबा जायखिया जोंनो क'क्राझाराव नांगौ दा क'क्राझारनि थाखाय सासे मन्त्रि मोननांगौ बेखौ दाबि होबाय थानाय जादों। दा बे खुनु थगायनायनि बाथ्रा गैया बिर'धि दला बिदिनो बुंखायो जोंखौ माने होनो हानाय नङा नंदोंमोन दिनै नुबाय जों 100 जनसिम बड' MIL-आव 100-आव 100 मोननाय दं आरो बिराद बुरजा टप 10 मोननाय दङ एखे नाम्बारानो मोननाय हयथ' टप 10-आव हयथ' 50 जनबो जाहैनो हागौ। BPF-आलाय बहा फैसा मोननानै होनो BPF-आ दिनै जोङो फैसा गैयाबाबो जों दिनै जा एसे खांलायनानै 20,000 होदों क'क्राझार डिस्ट्रिक्टआव आरो बेथ' सरकारि प्रग्रामसो सरकारनि फैसाखौ होगोन बेथ' माने सोरनिबा सिपिनि फैसा नङा जोङो इडुकेसन डिपार्टमेन्टनिफ्रायनो बे 3 लाख आरो 5 लाख बेखौ होनाय जागोन बेवहाय बे सोरनिबा सिपिनि फैसा नङा बियो सोरबा बिर'धि दलनिफ्रायबो लाना होनाय नङा बियो। दा बिर'धि दला जेखि बुंबाय थाथों बिथांमोना आन्दायबाय लामा आन्दायबाय थांनाय BTC इलेक्सनाव गाज्रिथार जेननांबाय आरो दाख्लै लाथिख' जाबाय दा बेवहाय बिर'धि दल जेबो गैला जेखि बुङा बे सैमा सोंग्राया सोंबाय थागोन बेहाय माने सोरबाया माने बिनि सायाव फिननाय होनांगौ दरखार गैया। दा बेनो बिर'धि दलनि खामानि साख्रियानो बेनो बिसिना बुंलाबाय थानाय दा बुंबाय थाथों। दा दिनै नुनो मोन्दों गोबांथार माने ससियेल मिडियाआव ओंखारबाय थाग्रा मंगल बर'मोन बादि सोरबा बिराद गिदिर नेताफ्रा इउथनि नेताफोर बिराद गिदिर नेताफ्रा दिनै गोमालांजोब्बाय। बुंनो सानदोंदि जोङो दिनै चेकिं खालामनाय समाव नोंथांमोना सोरबा होनदों लोंनानै फैनोबो हागौ लोङाबो जानो हागौ जाहाथे लामा सामायाव जेबो एक्सिडेन्ट जानानै नोंथांमोना गोग्लैलाबायनानै थाया आरो एक्सिडेन्ट जानानै मोनसे खोथाया बेनोदि नैबे दिग्लि फरेस्ट गेटनिफ्राय एकदम उल्थाबानि मन्दिरसिम बे जायगाया जाबाय फरेस्ट रिजार्भ हाग्राबारि जायगा बे हाग्राबारि ओनसोलाव खुनु बाहाय मबाइल नेटवर्कबो मोननाय जाया। दा भुलाव नोंथांमोना जाहाथे मोना गुना फैनानै लोङै जायै फैनानै लामा गेजेराव माबा मोनसे एक्सिडेन्ट जायोब्ला बाहाय खुनु कन्टेक्ट नाम्बारबो गैया। बिनि थाखायनो नोंथांमोनखौ अननानै आं मोनसे गुरै खावलायो जाय बिथांमोना जोंनि नैबे सरलपारा पिकनिक स्पटआव पिकनिक जानो फैनाय नोंथांमोना जाहाथे लोङै जायै
बांद्राय सम खाथेनानै जाहाथे मोना गुना फैया जेराव थांदों बाहाय थाबैनो जायै लोङै दाना फै आरो बेनो मोनसे जे जोंनि डिपार्टमेन्टनिफ्राय बा पुलिस डिपार्टमेन्ट बा ट्रेन्सपर्ट डिपार्टमेन्ट जों जयै दिनै बेहाय चेकिं खालामनाय जादों दा जों बेखौनो बुंनो सानदोंदि जाहाथे नोंथांमोना जाय बिथांमोना जौ लोङो बे बिथांमोनखौ आं मोनसे खावलायनो सानदों बिथांमोना ड्राइभार लानानै फैफा जाय खिथुनाव गाखोग्रा मानसि बेसेबां लोङो जाय जोंहा बेखौ जेबो बुंनो थाङा खिन्थु गारियाव जाय बिथाङा स्टार्टिंखौ हमगोन बे बिथाङा खिन्थु जौ लोंनो मोननाय नङा आरो बेखौ जौ लोङोबा जोङो जोंनि डिपार्टमेन्टनि आयेन बायदियै जों बिथांखौ राहा लानाय जागोन आरो बाहाय जोंखौ गाज्रि मोननाय नङा आरोखि आरो बेनो मोनसेदि प्रत्येक न'खरावनो बयहाबो बिसि फिसा बिदा बिनानाव बिमा बिफा दङ दिनै फुं समाव जाया लोङायै मोजां देहायै सुस्थ' देहायै बिथांमोना ओंखारबोयो पिकनिक स्पटआव थांनो होननानै आरो बे समाव फैनायनि उनाव बयबो न'नि मानसिया जेब्ला बेलासि जायो होनबा बयबो माने सानो आंना फिसाया मानो दाबो फैदिया आंना बाबाया मानो दाबो फैदिया आंनि आबौआ मानो दाबो फैदिया पिकनिकआव थांनाया बयबो नेनानै थायो नाथाय बिथाङा जौ लोङै जायै अहाय गोग्लैनानै थायोब्ला होमबा बिसिबां दुखुनि बाथ्रा जागोन जाहाथे बेफोरबायदि अबस्थाया जाया दिनै लामा सामा जौ लोङै जायै सोरबा मटरसाइकेल उल्थायना थैगासिनो दङ सोरबा गारियै जेरै अपजिट साइड सालायनानै दिनै एक्सिडेन्ट जाना थैगासिनो दङ थैबासो जों गाबो जोंनि न'खरनि मानसियाबो थगायो सोरबा सोरबा बियो लोङाखै ए रोखोम लोंखाया जाखाया खिन्थु ससे थांनानै सोरबा सोरबा एक्सिडेन्ट जानानै थैयो होमबा जों थैनायाव गाबो मानो गाबखो बे गाबनायनि सिगांनो जों बेखौनो दिथा नायदों दि जाहाथे गाबनायनि सिगांनो न'खरनि मानसिखौ बुजायनानै लाग्रो जाहाथे बे गाबनाङा रावनिबो बिमा बिफा थैनाङा रावनिबो बिदा फंबाय थैनो नाङा जौ लोंनानै बयहाबो बुहुद गोबां माने खामानि मावनांगौ थायो जिबनाव बिसि फिसाखौ नायनांगौ फिसा फिसौ लेखा फोरोंनांगौ बिदा फंबायबो नायनांगौ बिमा बिफा बोराय बुरि जानो हागौ दिनै नोंनि जुदि जौ लोंनानै फाग्ला फाग्लि जायोब्ला एक्सिडेन्ट जानानै आखाइ आथिं बायनानै थायोब्ला लामा सायाव होमबा नोंनि न'खरनि बे बिमा बिफाखौ फिसा फिसौखौ सोर नायनो बेनिखायनो आं अननानै खावलायनो सानदों जाहाथे लोङो जायोब्लाबो नोंथांमोना ड्राइभार लानानै फै गोसोबादि पिकनिक जा आरो समनि गेजेराव नोंसोरो 5टा बा 4टानि गेजेराव ओंखारबो पिकनिक स्पटनिफ्राय आरोखि बेखौनो आं बुंनानै आं बेखौ फोजोबनाय जाहैबाय नैबाव गोबां रुमबां जे फाथो आबाद फोनाय नुदों नङा होमबा थिग आंबो बेबायदिनो मावदों आरोखि नोंथांना बेबायदि माखासे गोबां गावखौ एबा माखासेयाव मानो बेखारनो खालामनानै थानो रोंबाय जखन बा बिमा बिफा फोरोंलांबाय गावबोथ' गावनि आथिङाव गसंथानो थाखाय मावनानै लानांगोन ना बेयाव नै गोबां गुवारसिम दंहैयो आरोखि दा सरलपारा पिकनिक स्पटआव जे जानो थांनाय माखासे आंबो बेखौनो बुंगोन जे माखासे रायजो राजा आरो बिदाफोर फंबायफोर माखासेया बांसिनानो लाइमोन गथ'फ्रानो थांनानै बेबायदि गावनि जिबनफोरखौ सेस खालामनानै लायो जे जौआ लोंबाय गोदाव सोराव गारि सालायबाय लामा ससेयाव गावग्राव सौग्रावहैबाय आरो बेल' नङा जे सरलपारा पिकनिक स्पट जे जानो थांनायाव उल्थापानि लामायाव गोबां बेबायदि नेटवार्किंनि जेबो सुबिदा गैया जेबो नांखाया ओरैबायदि गोथौ आरो जेबायदि बुहुद गिथाव जायगा बेयाव जुनादफोर ओंखारो जायफ्रा बेबायदिनो फेनानै थागोन मैदेरफोरजों बा गावनो गावनि फेनायजों जिबनखौ सेस खालामनानै लानांगौ गोनां जागोन आरोखि दा बे थांबाय दा जोंनि आसामाव MLA इलेक्सना जानानै थांबाय MLA इलेक्सन जानानै थांनायजों लोगोसे दा गोबां माखासे UPPL बा गोबां राजखान्थि दलफ्रा मानो सासेल' केबिनेट मिनिस्टार मोनखो बेखौ गोबां माखासे बेरेखा हान्जानि दलफ्रा बेखौ कुइसन खालामबाय थायो बाव मोनसे प्रसेस एबा मोनसे जे खालामबानो दा मोनथारनांगौ होनबानो जाया बेवहाय गोबां दा एलेन सरखारनि जे EGP नियाबो जेरै 3 होगोनबा बे जोंनि जेनेबा BPF BTCनि राजखान्थि दलाबो बेयाव 3खौ मोननांगौ दा प्रहलाद ब्रह्म जे बे सारा बुंदों दा बे मोनोब्ला दा जोंनि माखासे BTCनि जे मावनांगौ खामानि एबा फान्डिंफ्रा फैगोन मोननांगौसो जे मोनोब्ला मोजां आरोखि दा नोंथांमोना मा रोखोम सानदों दा फैबाय थानाय समाव जेन'बा नै दा
BTC इलेक्सनाव जे प्रमद बर' सारनि जे UPPL राजखान्थि दला जे नागारबाय दा माखासे BPF आ मोनदों एबा रायजो राजाया अनदों अननानै भटखौ होदों बेखौ दा सान जा BPF राजखान्थि दलाबो मालाबा बेबायदिनो UPPL नि जे सेम जेरैबायदि जादों बिदि मोजां जुदि मावोबा रायजो राजाया बोख्लायफिनगोन नङा होमब्ला दा ओंखायनो जे खोथाखौ होदों बे खोथाखौ मावनांगोन एबा BPF नैथि हानजाया दा फैनानै बोसोरसेयानो जाजेनाखै अब्लाबो मावजेनदों आरोखि जेरैबायदि प्रमद बर' सारा खोथा होदोंमोन बे खोथाखौ लाखिनो हायाखै मिशन आरो भिजनखौल' होदों मावनो हायाखै बे माखासे गोबां लाइमोनफोरनो जे साख्रि होनायनि खोथा बेखौ बुंदोंमोन बेखौ होनो हायाखै दा मा बुंथाव रायजोफोर नोंथांमोनहानो फोरमायहरदो दे आं बेसिमखौ बुंनानै नोंथांमोननिसिम आंनि जे गुसुं जे आंनि गोसोनि जे साननायजों नोंथांनो फोरमायबाय आरो नोंथांमोनहा दे जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो नोंथांमोना भिडिअनि सायाव माबायदि मोनदों कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय।